So hello lwgw गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरो खेनसेयाव बरायफिनबावनाय थाबाय। तो दिनैनि भिडिअ लाबोनाया कुसकास बाजानै ओरैनो टाइम पास आरोखि माने आं दा लोमजानानै दं। भिडिअबो मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै। तो माने आङो अख्राङाव मोनसे बुस्थु नुसनदों आरो बेखौ नोंथांमोननो देखायनो साननानै भिडिअखौ लाबोब्रबनाय जाबाय। तो नोंथांमोना भिडिअखौ नायफालांबाय थादो। तो लोगोफोर बेनो आरोखि आंनि आन्दाजावथ' रकेटानो जानांगौ खिन्थु गल गिदिंबाय थादों आरोखि बुस्थुआ। नोंथांमोनाबो कमेन्ट खालामहरदो मा जिनिस जाथावगौ। तो लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय, दा आंनि मुलि जानायनि टाइम जाबाय आरो ओमफ्राय मुलिया नोगोर गिदिर जा गुवार बेखौनो जाजोबनांगौ आङो। ओमफ्राय बिदै दं आरो बेयाव लिरनायाथ' लाइफ लिरनाय दं, लिरनायाथ' लाइफ। ओमफ्राय मा दं बिदैसो आरो बे बुस्थुआ। लोंबाय थायो बेखौनो। नै माखासे दङ बेफोरखौथ' सिनायजोबखायो गासिबो नर्मेल, माथ्र' नैबे बुस्थुखौल' एसे गेद्राय मोनदां आरो नैबे टेब्लेटखौ एसे गिदिरद्राय मोनो। थ' जानोसै। ओमफ्राय बेयाव होनाय बायदि बेखौ जाखांनानै नैबे बिदैया 30 मिनिट आरो 30 मिनिट थानानै लोंनांगौ माने। लोंनोसै, दैबो रेडिखा। लोगोफोर मुलिखौ लोंबाय आं, मोनसे गिदिरखौ लोंखांबाय। ओमफ्रायो मुलिखौ आं सानो आरोखि टेस्ट खालामालासिनो दालों, माने आङो टेस्ट खालामालासिनो लोंनानै मा जादों थाल मोनबाय आरोखि। थ' नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आङो, मुलिखौ टेस्ट खालामनानै लों बयबो। थ' टाइम पासैनो आंनि भिडिअआ बेसेयानोमोन, नोंथांमोना नायनायखौ आं मोजाङानो मोनदों। थ' दिनैनि भिडिअआ बेसेयानो दे, बाय बाय।